खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै जोङो मोननैसो गोनांथार आपडेटफोरखौ लानानै फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जोबजासिम नायलांब्लासो नोंथांमोना दा बे भिडिअनि टपिकफोरखौ नोंथांमोना रोखायै बुजि मोननो हागोन बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्मा बेयो चिरां जिल्लानि मोनसे जायगायाव बेयो खुंजादों बै 65थि जथुम्मा बेयाव मोनसे मेहेरगोनाङै मोनसे हाबाफारि खुंनायखौ जोङो गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों जों बेखौ नुनो मोननाय जादों बै सानथामनि मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानाय बे हाबाफारिनि मोनसे समायना मोनसे थासारि समायना मोनसे बर' हारिनि हारिमु राव हारिमु बायदिसिना मोनसे मेहेरगोनां जोङो हाबाफारि लानायखौ जों नुनो मोननाय जादों नाथाय बेनि गेजेरावनो मोनसे दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय बर' थुनलाइ आफादनि मोनसे थान्दै जथुम्मा बै थान्दै जथुम्मायाव मोनसे दावराव सोलिनाय दावराव जानाय जों बेखौ नुनो मोननाय जादों बेयावनो जों माखासे सोंथिया जोंनि गेजेराव जाखांदों मानो दावराव जादोंमोन दावराव खालामनाया सोरमोन एबा सोरनि पलिटिक्स दं बैफोरबायदिनि सायाव जोंनि गेजेराव गोबां सोंलु जाखाङो बेखौनो जोङो फुल डिटेल्सआव सावरायगोन बड' साहित्य सभा होननानै बुङोब्ला जोंनि गेजेराव राजखान्थिखौ सानालासिनो एबा जोंनि गेजेराव धोनि गोरिब सानालासिनो जोंनि गेजेराव मोनसे बर' हारि हिसाबै जों बेयाव साफ्रोमबो सुबुङा बड' साहित्य सभा एबा बर' थुनलाइ आफादाव जोङो बयबो बिबान लायो बेयाव जोङो मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जानि मानसि एबा मोनफ्रोमबो आफादनि सुबुंफोरानो नैबे बर' थुनलाइ आफादाव बाहागो लायो एबा नैबे हाबाफारिफोराव बाहागो लायो एबा बिबान लायो नाथाय मोनसे दुखुनांथाव बाथ्राया बेसो बे बर' थुनलाइ आफादनिनो मोनसे थान्दै जथुम्मा बे थान्दै जथुम्मायाव बिबान होनाय एबा बिबान सायख'नाय बैनि गेजेराव जोङो दावराव जानायखौ जों नुनो मोननाय जादों बिबान सायख'नाय समाव बे बिबान होनाय बिबान नाजावनाय बिबान गथायनाय बिबान सायख'नाय नैबे समाव मोनसे दावराव थासारि सोमजिनायखौ जोङो नुनो मोननाय जादों जों जुदि मानो दावराव जादोंमोन बेनि फिननायखौ नागिरो अब्ला जोंनि गेजेराव नैबे एन्सारखौ जोङो जोंनि गेजेराव आइडिया खालामनानै साननानै दिहुननो हायो मानो होननानै बुङोब्ला दिनैनि दिनाव गोबां जोंनि गेजेराव राजखान्थि हान्जाफोर ओंखारबाय राजखान्थि हान्जाखौ सानलायनानै माखासे सुबुङा गावनि बायदि सायख'नाय एबा गावनि नोजोराव मोजां नुनाय खायसे माखासे बिबानगिरिखौ बिबान लाजानायखौ लुबैयो दिनै जों जुदि राजखान्थिनि बेलायाव सानोबा जों राजखान्थि हिसाबैबो जों गावबागाव मोनसे सुबुंफोरखौ जों जाजानो लुबैयो गावनि साननाय बायदि माखासे सुबुंखौ जोङो जाजानो लुबैयो जुदि राजखान्थिनि बेलायाव जों सानोब्ला जों जोंनि मानसिखौ जाजानो लुबैयो बेफोरबायदिखौ गोबां सुबुङा दिनै सानो नाथायबा नैबे आफादा जाहैबाय दिनै राजखान्थिजों दिनै लोब्बा गैया दिनै जोंनि हारिनि राव हारिमु थुनलाइ बेफोरखौ लाखिनायनि बागै मोनसे खामानि साननांगौ मावनांगौ दङ नाथाय बे बेलायाव दिनै बयबो जुदि गावबागाव माने गावनि गोसो बायदि बिबान लाजानाय एबा बिबान होजानायखौ लुबैयो बे बेलायाव दावराव जानाया मोनसे सोमजियो बे लेखायैनो नैबे समाव माने बिबानगिरिनि बेलायाव बिबानगिरिखौ बयबो माने गावसोरनि गोसो बायदि जानो लुबैदोंमोन बे बेलायावनो दावराव जादों होननानै जोङो हमनानै लानो हायो गुबुन मोनसे सोंथिया जाहैबाय दावराव खालामनाया सोरमोन नैबे बेलायाव जों जुदि दावराव खालामनाया सोरमोन बेखौ नागिरोब्ला जोंनि गेजेराव गासैबो सुबुङानो दिनै मोनफा मोनफा राजखान्थि हान्जाखौ हेफाजाब होगिरि एबा हेफाजाब होग्राखौ जोङो नागिरनानै मोनगोन बे बेलायाव जुदि जों सानोब्ला सोरबा सासे मानसिखौ जुदि दावराव खालामनायखौ जों जुदि नागिरोब्ला बैयाव सासे नङा सासे बे राजखान्थिखौ हेफाजाब होग्रा एबा मोनसे राजखान्थि हान्जाखौ हेफाजाब होग्राखौ जों नागिरनानै मोनखागोन मानो होननानै बुङोब्ला दिनै जोंनि सुबुंफोरा बयबो दिनै राजखान्थिखौ माने राजखान्थि हान्जाखौ साफ्रोमबो माने मोनफा मोनफा हेफाजाब होग्रा साफा सुबुं नैबे बेलायाव जों जुदि नागिरोब्ला सासे नङा सासे राजखान्थिजों लोब्बा गोनां एबा राजखान्थिखौ हेफाजाब होग्राखौ जोङो नुनो मोननाय जागोन अब्ला बेयाव जोङो सासे नङा सासे राजखान्थिजों लोब्बा थानाय सुबुंखौनो जोङो नागिरोब्ला मोननो थाङो नाथाय नैबे समाव जोङो राजखान्थिजों लोब्बा लायालासिनो जोंनि गेजेराव जों दावराव मानो जादों बिबाननि थाखाय जादों बेखौ जोङो हमनानै लानो हायो माखासे सर्सनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला गाहाय नेहाथारिनि बिबान बेनि अनगायै गुबुन गुबुन बिबानफोराव गोबां माने बिबानगिरि जानो लुबैनाय बेफोरबायदि ओंखारनायखौ जों मिथिनो मोननाय जादों बेनि थाखायनो बैयाव माने गावबागाव गोसो बायदियै माने गावनि गोसो बायदियै जाजानो लुबैनानै बयबो दावराव दावसि एसे माने दुंहाव थासारि सोमजिनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों आरो बाथ्राया बेयो सैथो जुदि गोबां बिबानगिरि जानो लुबैनाय ओंखारोब्ला बेयाव दावरावा जाखागोन जों बेखौ बयबो मिथियो अब्ला लोगोफोर नोंथांमोना नोंथांमोननि साननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर अके गोजोन्थों